आफार आसामनि दैबाना जानायाव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरां लाहैदों। आसामनि थागिबिफोरा खास्रि बिस्रि मिथिंगायारि खैफोदजों मोगा-मोगि जानांदों। गिख्रंथाव दैबानाया न'-बां धोन सम्पतिल' नङा, सुबुंफोरनि गासैनिबो सिमां मिजिं इयुन गासैखौबो बोहैखारलांजोब्बाय। जायनि जाउनाव गोनां गिदिर गासैबो आरोबाव फिन गोदानै थांना थानायनि लामाखौ जागायजेननायनिफ्राय जुरिफिननो गोनां जादों। बेसेबांदि बिखा खायसिब मोनहोदों बै थासारिफोरा आरो बै ओनसोलफोरनि जायफोर सुबुंफोरा भुगिनांदों बैसोर सुबुङासो मिथिसिगोन। आफार आसामाव मिथिंगायारि खैफोदजों गोबां सुबुङा भुगिनांनानै दं। बे मिथिंगायारि खैफोदनि जाउनाव दैबानाजों न', लामा, बारि बागान दैबानाजों लोमसावजोबनानै लाख लाख सुबुंफोरा गोरिब धोनि समानै न' बां गैजायै बादि बारि बागान हा-हु धोन सम्पति गासैबो सिलिंखार जालांनानै हालाय-हाफाय जानांबाय। गोब्राबसिन दैबानाजों भुगिनांनाय 7था जिल्लाफोरा जाबाय शिबसागर, चराइदेउ, गलाघाट, जरहाट, नगाव, बिश्वनाथ आरो कामरुपनि 3,30,000 सुबुंफोरा दैबानाजों खहा जादों। बेनिनो माखासे बांसिनै खहा जानाय जायगायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैनो बिथोन होदों। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मखौ आफार आसामनि शिबसागर जिल्लानि सनारि ओनसोलाव नायबिजिरहैदों आरो अनसुंथाइ होदों। लोगोसे नेपालिकुथियावबो नायबिजिरहैगोन होनना फोरमायदों। दैबाना जानायनि सायाव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। बेंनाबारि जायगायाव जों सफैबाय। थारमाने जों खोनानो मोन्दों दा सप्ता खनसेनिफ्राय जालायलांबाय दैबाना जानानै माने बिथांमोना दुखुथिया जिउ खांनाया। बे हिसाबैनो दिनै माने आङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिबो कनसेन्ट लानानै फैदों जे बिथाङा बे सनारियाव थांथार होननानै बुंदों आरो सनारियाव थांथार होननानै बुंनायखाय सनारियाव जों फैबाय। ओमफ्राय दस्रा जायगायावबो माने होगोन। ओमफ्राय नेपालिकुथि होननाय दं, नेपालिकुथियावबो थांगोन आरो नेपालिकुथिया एखेबारे गाज्रिथार धंस जादों होननानै बुंदों नालाय बेयावबो नायालासिनो आं थांनो गोसो जायाखै। बेयावबो थांगोन जों दा थांनानै नायनानै फैगोन, नङाबा बिथांमोना दुखु मोनगोन। दा जिखिजाया माने ओरैनो माइरं दैरंखौथ' सरकारनि फालनिफ्राय बिराद होदों होननानै खोन्थाहरदों आंनो जायफ्रानोखि आंनो खौरां फाथायहरदों, आंखौ फैजानो लुबैदों। बिथांमोना होनदों माइरं दालिखौ नाङा, अपर्याप्त जाबाय सरकारनिफ्राय होनाया, गतिके नोंथाङा फिनाइल आरो ब्लिचिं पाउडार बे जिनिसखौ लाबोबानो जागोन होननानै बुंहरदों आरोखि। सिन्था खालामनो नाङा, जेबो नाङा होननानै बुंहरदों। मानसिफोरनि दुखुखौल' फैनानै नायफैयोबा गोजोननायखौ मोनगोन होननानै बुंहरदों आरोखि। बेखायनो आं फैनाय जादों आरो। दा जिखिजाया माने उकिल गगैखौबो लोगो मोनबाय लामायाव। उकिल गगैया माने बे जेराव गाज्रिसिन धंस जादों बे जायगायाव माखासे जिनिस होनो थाखाय आंखौ खावलायदों। ओमफ्राय आं बुंबाय दे आङो बे खोथाखौ जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों आं रायलायहैग्रोनि होननानै आं बुंनानै दोननाय जादों आरो दा।